16टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टआ लांदों लाङाखै बेनि फोरमाना जाबाय आसाम गभर्नमेन्टनि नटिफिकेशन। बे गभर्नर नटिफिकेशना मा बुंदों जे 40टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनि अफिसारफ्रा थ्रु डिसि इमप्लिमेन्ट खालामगोन। आसाम गभर्नमेन्टनि निर्देश मथेसो दिनै डिसि आरो साब डिभिजनेल अफिसारफ्रा बे बिभागफोरखौ सालायगासिनो दङ। बिटिसि गभर्नमेन्टनि बिथांमोननि बिथोन मथे सालायाखै। आरो डिसि आरो दिनै साब डिभिजनेल अफिसारफ्रा 40टा बिभागनि मा मावदों मा मावाखै मा स्किम हमदों हमाखै बिथांमोनहा डाइरेक्ट रिपर्टखौ आसाम गभर्नमेन्टनोसो होदों। जोंहा जे 40टा डिपार्टमेन्टआव हाजार पस्ट खालि दङ, बे पस्ट खालिफ्राव एपइन्टमेन्ट होनायनि बेबस्थाखौ लानो रोंनांगौमोन आरो बेखौ लानो रोङैया बिथांमोननि सरकारि भाबै खामानि मावनायाव फेलें जानायखौनो जोङो दिनै बुंनांगोन। दिनै जोंनि क्षमताखौ जोंनिनो दानि बिटिसि खुंगिरिफ्रा गासैखौबो फोजोबस्रांनानै आसाम गभर्नमेन्टनो हरफिननाया दुखुनांथाव बाथ्रा। बे जोंनि आन्दलनखौनो लाजि फोनांनाय जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लाजि फोनांनाय जादों। बुंनानै बे जिनिसा जोबनाय नङा। जोङो पेपार वार्क्सनि सायाव नायनांगोन। 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टआ लांदों लाङाखै बेनि फोरमाना जाबाय आसाम गभर्नमेन्टनि नटिफिकेशन, गभर्नरनि जे नटिफिकेशन। बे गभर्नर नटिफिकेशना मा बुंदों जे 40टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनि अफिसारफ्रा थ्रु डिसि इमप्लिमेन्ट खालामगोन। थ्रु डिसि इमप्लिमेन्ट खालामगोन, डिसिनि दारै इमप्लिमेन्ट खालामगोन, साब डिभिजननि एसडिअनि दारैहाय बेखौ मावफुंनाय जागोन। बेबायदि मोनसे नटिफिकेशन साब डिभिजनेल अफिसारफ्रा जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनि डाइरेक्ट अफिसार। बिथांमोनहा एकाउन्टेबिलिटि दङ होनोबा आसाम गभर्नमेन्टनि खाथियावसो दङ, बिटिसि गभर्नमेन्टनि खाथियाव गैया। आरो डिसि आरो दिनै साब डिभिजनेल अफिसारफ्रा 40टा बिभागनि मा मावदों मा मावाखै मा स्किम हमदों हमाखै बिथांमोनहा डाइरेक्ट रिपर्टखौ आसाम गभर्नमेन्टनोसो होदों। गतिके बे आसाम गभर्नमेन्टनि निर्देश मथेसो दिनै डिसि आरो साब डिभिजनेल अफिसारफ्रा बे बिभागफोरखौ सालायगासिनो दङ। बिटिसि गभर्नमेन्टनि बिथांमोननि बिथोन मथे सालायाखै। गतिके जों बेखौ सिदा सिदि बुंनो हायो जे नटिफिकेशनाव जिहेतु आसाम गभर्नमेन्टनि अफिसार हिसाबै बिथांमोनखौ मावनो थाखाय क्षमता होनाय जादों। बेनि अर्थआ बेनो जे बे बिभागखौ आसाम गभर्नमेन्टआनो थ्रु डिसि थ्रु साब डिभिजनेल अफिसार डाइरेक्ट बिथांमोनहा सालायगासिनो दङ। दिनै बिथांमोनहा बेखौ जोङो आसाम गभर्नमेन्टनो हराखै होनबानो जोबनाय नङा। आसाम गभर्नमेन्टनो हराखै बेखौ बुंनानै बिथांमोनहा गावसोरनि दायखौ खोबथेनानै दोननो हानाय नङा। खारन बिथांमोननि जे माखासे पेपार्स जे मोनसे गभर्नमेन्ट अर्डार नटिफिकेशन बेनो फोरमान जे नटिफिकेशननि थ्रुयैहाय आसाम गभर्नमेन्टनो हरफिननाय जादों। आरो बे बिटिआवसो दिनै जों बुंबाय थादों जे 40टा बिभागखौ दिनै आसाम गभर्नमेन्टनो बेनि गेजेरनिफ्राय गावसोर सालायालासे 16टाखौ आसाम गभर्नमेन्टनो हरफिनदों। आरो बे भुलनिफ्राय दिनैहाय बिसोर जेसेखि बारग'नो सेस्था खालामा मानो बे भुलनिफ्राय बे गोरोन्थिनिफ्राय बे दायनिफ्राय बिथांमोनहा बारग'नो हाया। बेनि जबाबखौ बिथांमोनहा होनांगोन। जोङो 40टा डिपार्टमेन्टखौ सालायनो थाखाय बिटिसि सुक्तिनि गेजेरजों लाबोदों। आरो बे 40टा डिपार्टमेन्टनि अथरिटिया जों बिटिसि। दिनै जोंनि क्षमताखौ जोंनिनो दानि बिटिसि खुंगिरिफ्रा गासैखौबो फोजोबस्रांनानै आसाम गभर्नमेन्टनो हरफिननाया दुखुनांथाव बाथ्रा। बे जोंनि आन्दलनखौनो लाजि फोनांनाय जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लाजि फोनांनाय जादों। जोंनि हाजार बे आन्दलनाव जिउ बावलांनाय मुंख्लंफोरखौ लाजि फोनांनाय जादों। बर' रायजो राजाफोरखौ लाजि फोनांनाय जादों। क्षमताखौ मोननानै क्षमताखौ बाहायनो रोङैया बे आदुवाफोरनि खामानि। जे क्षमताखौ जोंनि ओनसोलखौ बेंनो खुंनो थाखाय जोंनि आइ आफा रायजो राजाफोरखौ नायनो थाखाय जोंनो आखायाव गथायदोंमोन, बे क्षमताखौ बाहायनानैनो जोंनि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि जोङो मोजां खामानि मावनांगोन, डेभेलपमेन्ट खालामनांगोन, रायजोफोरनो बेनिफिटखौ होनांगोन। दिनै बेबायदि क्षमताखौ जुदि बाहायनो रोङाब्ला बेखौ जुदि आसाम गभर्नमेन्टनो हरफिनोब्ला होमबा बेबायदि क्षमतानि दिनैहाय बिगोमा जानानै जायफोर दङ बेखौ जोङो बर' रायजो राजाफ्रा बोरै निमाहा होगोन? जोङो बे बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ जों बोरैहाय समर्थन खालामगोन? जायनि थाखाय दिनै हाजार लाख रायजो राजाफ्रा दानि बिटिसि गभर्नमेन्टखौ नेवसिनानै बिपिएफआव गिदिंबोफिननायनि खार'ना बेबो मोनसे। गतिके बिथांमोनहा जे दाय मावदों बे दायखौ सिखार जानाया मोजां। सार, फैगौ समाव 60टा समष्टि दानो थांगासिनो दं। जुदि 60टा समष्टिया दाजायोब्ला 60टा समष्टिया बिटिसि एकर्डआव जोंहा जेरैहाय 2003आव जे मोनसे फर्मुलानि गेजेरजों बेखौ रिजार्भेसन लाखिनाय, अपेन लाखिनाय बा माखासे बे रोखोम प्रभिजनखौ लाखिनाय जादों, बेखौ मेनटेन खालामनांगोन। खारन बे जाबाय 6 सिडुल ओनसोल। आरो 6 सिडुल ओनसोल हिसाबै बेवहाय मेक्सिमाम ट्राइबेलफोरनि पलिटिकेल सिकिउरिटि, इक'नमिक सिकिउरिटि, ससियेल डेभेलपमेन्ट आपलिफ्टमेन्ट बेफोर गासैखौबो नायनानैनो 6 सिडुलखौ बानायनाय जायो। दा बे ओनसोला जिहेतु 6 सिडुल ओनसोल हिसाबै एक्सक्लुसिभलि बेयाव ट्राइबेलफोरनि प्रटेक्सन राइट्स
आरो प्रिभिलेजखौ नोजोर होनानैनो जोङो जे समस्ति बानायनायनि माखासे फर्मुलाखौ 2003 सननि बिटिसि एकर्डनि गेजेरजों खालामनाय जादोंमोन बेखौ मेनटेन खालामनांगोन आरो बेखौ मेनटेन खालामालासे जाहा थाहा बानायोबा बे मोनसे सिक्स सिडुलनि प्रभिजनखौ आरो सिक्स सिडुल बानायनानै बे ओनसोलनि ट्राइबेलफोरनो जे राइट्स एन्ड प्रिभिलेज होनो थाखाय सुक्तिखौ खालामनाय जादोंमोन बे सुक्तिनि हेंथा थांनाय जागोन आरो जेखौ जोङो बे ओनसोलनि आन्दलनकारि बर' फिसा रायजो राजा बा बे बिटिसि बासि रायजो राजाया खुनुदिन बेखौ जोङो बजबनानै लानाय नङा। गमामायैनो बिटिआर एकर्डनि बायदि बेथ' खुनुदिन सम्भब नङा खुनुदिन जानो हाया बेखौ माने दिनैहाय एकआव 100 जन जेसेबां रायजो राजाफोर दं सब जाथि जनगोष्ठि मानसिफ्रा नाखस खालामखागोन आं सानो बेबायदिया खुनुदिन जानाय नङा आरो बेबायदिखौ खालामनानै बिथांमोनहा बर' रायजो राजाफोरनि खाथियाव बा बिटिसि बासि रायजो राजाफोरनि खाथियाव दिनैहाय साफा साफा कालप्रिट माने जानो गोनां जागोन आरो बेखिनिखौ निस्सय बिथांमोननि साइडनिफ्रायबो खालामनाय नङा। आंना खोथा सिदा सिदि बे जे 2003 सननि बिटिसि जे सुक्ति जों खालामबाय बे सुक्तियाव जेरैबायदि रिजार्भेसन पलिसिखौ खालामनानै दोननाय जादों बे मेनटेन जानांगौ बेवहाय खुनु सोलाय सोल' जानायनि बाथ्रा गैया। जों नायनि मा ओंखारो बेनि उनाव जोंनि रिएक्सनखौ जों होबावगोन। बेयो थारैनो जोबोद दुखुनांथाव आरो खाफाल हावरियानि बाथ्रा होननानै जों बुंनांगोन। जोंनि बिटिसि ओनसोलाव हाजार हाजार लेखा गोरों लाइमोनफोर दिनै गोग्लैसोनानै दं। बे ओनसोलाव खुनु इन्डास्ट्रि कलकारखाना जोंहा बेबायदि सरकारि भाबै गायसननाय होन बा बबेबा प्राइभेट सेक्टर बे रोखोमखौनो होन बेबायदि जेबो गैयैलाय जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै खामानिनि आंखालाव बेखार जानानै गोबां माखासे बे ओनसोलाव जेंना माने जानायखौ जों नुबाय थादों। बेफोर गासैबो जेंनाफोरखौ बोस्रांनायनि मोनसे राहा लामा हिसाबै दिनै सरकाराव जायफ्रा दङ बिथांमोनहा बिटिसि ओनसोलनि 40टा डिपार्टमेन्टनि जाहा दा जेखिनि क्षमता दङ बे 40टा डिपार्टमेन्टआव जेसेबां पस्ट खालि दंमोन बे पस्ट खालिफोरनि इन्टारभिउ खुंनानै एपइन्टमेन्ट होनायनि बेबस्थाखौ खालामनांगौमोन। मानो होनोबा जोंहा दिनै थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड मोननै ग्रेडनि जोङो डाइरेक्ट बिटिसिआ इन्टारभिउ खुंनानै साख्रि होनो हायो बेहाय आसाम गभर्नमेन्टनि खुनु जोंहा क्लियारेन्सनि दरकार गैया। बेबायदि क्षमता थासेयावबो दिनै बिटिसि सरकारा गावसोरनि मावनो रोङै उदायैनि थाखाय जेबो नियम निति आरो प्रसेसखौ लानो रोङैनि थाखाय बिथांमोनहा बे 3 बोसोर जोबनायनि उनावबो खनसेबो इन्टारभिउ खुंनो हानाय जायाखिसै। सासेबो जोंनि बे बिटिसि ओनसोलनि बेखार सेंग्रा सिख्ला गोरों जायफोर लेखा गोरों बिथांमोनखौ साख्रियाव थिसननो हानाय जायाखिसै जायनि जाहोनाव दिनैहाय बेखार सेंग्रा सिख्लाफोरनि अनजिमाया बांलांगासिनो दं आरो बेखार जेंनाजों बे ओनसोलाव समाजाव मोनसे दुंदुंथाव थासारिया सोमजिगासिनो दं। बे जोंनि थाखाय खुब दुखुनांथाव बाथ्रा। बिटिसि गभर्नमेन्टआ दिनैहाय नोजोर होनाया दरकार दं जे आसाम गभर्नमेन्टआव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननाय जे आसाम गभर्नमेन्ट बे आसाम गभर्नमेन्टआ 1 लाख साकरि होनायनि मोनसे प्रतिश्रुति होदों आरो बे 1 लाख साकरि होनायनि जे हाबाफारिखौ दासिमहालागै आसाम गभर्नमेन्टआ मावफुंगासिनो दं थाबैनो जोबनायनि लामायाव फैबाय। दा बेखौ नुनानै जोंनि बिटिसि ओनसोलनि हाजार हाजार बेखार सेंग्रा सिख्लाफोरखौबो साख्रियाव थिसननो थाखाय जोंहा जे 40टा डिपार्टमेन्टआव हाजार हाजार पस्ट खालि दङ बे पस्ट खालिफ्राव एपइन्टमेन्ट होनायनि बेबस्थाखौ लानो रोंनांगौमोन आरो बेखौ लानो रोङैया बिथांमोननि सरकारि भाबै खामानि मावनायाव फेलें जानायखौनो जोङो दिनै बुंनांगोन आरो बिथांमोननि बे फेलें जानायनि थाखाय जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि फंबाय बिनानावफ्रा दिनै भुक्तभोगि जानो गोनां जानाया थारैनो दुखुनांथाव बाथ्रा आरो बियो जोंनि थाखाय मोनसे माने खाफाल हावरियानि बाथ्रा होननानै आं बुंनो सानो।